नों मय थांदों होनदोंमोन दैमाव गामियाव फुख्रिफोर थाब्लाबो खैफोदसो नायस्लाबायनो हायि ओरैबायदि दुखुनांथावना जाबाय नैबेनो गामिया जोबोद गिदिर जोंना परबतजरा गामिया नै ओरैबो लामा गोदान थांबाय ओमफ्राय नैबेबो गामि जाहैबाय सानजाफारा गामि ओमफ्राय नैबेयावनो मोनसे रायजोनि फुख्रि दंमोन बेयावनो दुगैफैदोंमोन बिसोरो गथ'फ्रा बिमाया सोंनायाव होनदों गथ'खौ गालांनानैहाय आमगुरि बाजारावहाय सेल्फ हेल्पनि ना मानिबा लन सोहैदोंमोननो ओमफ्राय गामिनिब्लाबो आं फुख्रिफोरखौहाय बारा नायफैनाय जायाखै माबायदि दै दङ माबायदि गदों आं एसे नायनि नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन फुख्रिखौ ओमफ्राय गोथैखौबो स्रा देखायनो हाया जाहैबाय ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव जाबाय मानो होनना बुङोब्ला फिसाज्ला सासेल'खामोन गथ'आनो सासेल'खामोन दासो आमगुरि इंलिस स्कुलावहाय क्लास 4आव फरायगासिनो दंमोन गथ'आ फरायनायाव मोजांथारमोन बोसोरफ्रोमबो बेबायदिनो आर'नाइ मोनगानोमोन बियो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थांबाय थायोमोन माथो खालामबावनो नायस्लाबहायि बेफोरबायदि जायो आरोना गोबांथार माइनिं खालामनाय मानाय थायो बिदिफ्रावबो दुगैनो ओरैबायदि थाङो गथ'फ्रा नायस्लाबहायि जायो नैबे फुख्रियावनोमोन मथा मथि मानसि जों गिदिरफोरखौथ' दोबैस्लाबा खोमा एसेसो दंबावो खोमा दोबैनोहाय दोबैद्रायनाय नङा खोमा होमब्लाबो गथ'फोरखौ गास'नो हायि दोबैयो जाहैबाय नै बे फुख्रियावनो दुगैदोंमोन बिसोरो नै बे फुख्रियावनो गब'नानैहाय जिउ गोमानो गोनां जाहैबाय नै बिराद दुखुनांथावनि बाथ्रा नै गामियावहाय बेफोरबायदि फुख्रि थाब्लाबो खैफोदसो नायस्लाबहायि जायो बिराद दुखुनांथावनो माला फैनानै दुगैस्लाबफैखो बिसोरो दा दिनै जोबथा बिदाय होसिगोन बिफायाबो गावनि उदैनि थाखायनो बिदेशआवसो दंहैयोमोन बेंगालरावसो माला फैनानै दुगैस्लाबफैखो खाथियावनो न' दंमोन नै दंनायालाय मानसि गैयामोन खोमा बिसिनाबो गैयामोन जाहैबाय नै बाजैया मा सोंदों नों गैयामोन ने बाजै मैया गब्र'ला आं गैयामोन आं नासो गुरहैदोंमोन ए आदाबो गैयामोन रावबो गैखामोनदां गैयामोन आनैबो सानै दंमोन बिसोरबो उन्दुनानैसो दंमोन नो नोंबो मै थांदोंमोन दखानावसो आं ए न'आव दंमोन दंनाया सिगां ओमफ्राय बे समाव गोलैफ्रा गैया ओमफ्राय आं जेब्ला थांनानै दखाननिफ्राय फैयो होमब्लासो मिथिफैबाय खयथा बायदिमोनथाय ओरैनो मिनिमाम अनुमान 3टा एसे बारदोंदां 3टा 3:30 इनि गेजेराव जानो हागौ आं 3टा पौने 3टासिमाव आं न'आव दं 3टा आं दखानाव खालामदों गथ'फोर गोजामोन दा गोरलैफोर गोजामोन दा गथ'फोर गोजा होनलादों आंथ' नुवाखिसै जाहैबाय ओमफ्राय जन'आबो गैया जाहैबाय जन'आबो बेजामानद'सोमोन ए दुगैनो फैला बिसोरो हाबखाबायमोन होनदों दा माखासेया ए होनब्ला गोदोनानै थाखाबाय सिगाव मानसिया लेंग्रा मानसि ना खाबुनो हायो ना मायो न'आवहाय खाथियावहाय जुदि होख्राव हरनो मोनब्ला गथ'फ्रा एसे एनै माबागौमोन फुख्रियालाय नै बेयावनोमोन आरोना जानांगौ दंमोन बेफोरबायदि जानानै थैनो गोनां जाबाय ओंखायनो साबधान दानि उन्दै गथ'फोरखौहाय गोदाव सोराव हगारलाबायजा आरोखि ना एसे गेदेरफ्रानो फुरा मोजाङै दायथ' लानाया बिराद मोजां आरोखि दा नै बेबायदि जानो गोनां जाहैबाय नै न' साखाथिफ्राव फुख्रि थानाय मानाय उन्दै गथ'फोर गोनांबाथाय एसे मोजाङैहाय गारजेनफ्रानो दायथ' लानांगौ ओमफ्राय नोजोर होनांगौ आरोखि दिनै जोबथा बिदाय होसिगोन बाबुखौहाय न'आ नैबेनोमोन ओमफ्राय अखाबो ख्रेब ख्रेब हादों ओमफ्राय ओरैहाय हाखरखौहाय JCBजोंनो बुरहोबाय आरो नैबेयावनो गारसिगोन मानसिखौहाय JCBजोंहाय एसे बुरहोबाय ओमफ्राय दा मानसिया एसे फोसाबाय आरो नैबेयावनो गारसिगोन जावनानै थांबाय JCBआ दा गारनो थाखायहाय बेबायदि बाकस बानायगासिनो दङ नै हानि मोदोमखौ गारनो थाखायहाय बेखौ मोजां बाकस बानायनानै फोसाबनानैहाय हानि मोदोमखौहाय गारनोसै दा गामिनि फैलाबाय ओमफ्राय लोगोसे स्कुलनि नै टिचारफोर फैबाय आमगुरि इंलिस स्कुलनि टिचारफोर फैबाय बिबार बावहरनो थाखाय लानानै फैबाय नै दुखुनांथावनि बाथ्रा माथो खालामबावनो फरायनायाव जोबोद मोजांमोन ओमफ्राय बिबार बानायगासिनो दं
बिबारजों साजायनानैहाय आंनि मोदोमखौ गारनोसै। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। लोगोसे फैबाय ओरै प्रिन्सिपाल सार फैबाय। सारफोर फैबाय। दुखुनांथावनि बाथ्रा। बेवहाय नागिरगासिनो दं होनब्ला आं दुगैगासिनो दं, बे गोरलैखौ नागिरदों होनब्ला सारि थिनथाबा गैया नै। ओमफ्राय नोंजों खयथासिमावसो दंमोन होनलाय बाबुआ? आं गैयामोन, आंहा मा साजोनावसो दंहैयोमोन आं। ओमफ्राय आंनि सिथ्लाबो माबा खालामनो सारिथा बारखाबायमोन। आं बेलासिनि दुगैनाय जाबाय नालाय दुगैदोंमोन आरो आङो। ओमफ्राय दुगैनानै बिदिनो गाननाय जोमनाय गानफैदोंमोन आं न'फ्राव। ओमफ्राय बेयावनो बिमाद्राया आंनो खिथाहरबाय, नै नोंसोर मिथिदोंना मिथियाखै थिंख्लिया बिदि जाबायनो होनना बुंबाय। आं मिथियाखै नंगौना नङाथाय बिदि सानबाय आरोखि। थारमाने आंबो गिखांनाय फैबाय बोरैबा मोनबाय। ओमफ्राय खोनादोंबो बिमाफ्राबा मिथिदोंना मिथियाखै होनना फन खालामजोब्बाय आं। फना बिजिजों नाहरबाय आङो, खारलांबाय आं गाबै गाबै होनब्ला बोखांनानै लाना फैखाबाय। बिदि जादों आरो। बिमायाबो बिराद दुखुनांथाव। माथो खालामबावनो, मानसिनि जिबन जाहैबाय। नों बहाय थांदों होनदोंमोन दैमु? मिलन हैदोंमोन आं। मा? मिलन माथो खालामबावनो, दुखुनांथावनि बाथ्रा। लास्ट बिदाय हरनो थाखाय बिबारनि माला गानहोहरनो सुबाय नै। माथो खालामबावनो, खाफालानो बिदिल'मोन। ओरैहाय बाक्सु बानायनोहाय मावगासिनो।